Hi guys, welcome back to my YouTube channel लोगोफोर गासै मिथिखाबाय नङा होमबा दिनै जाबाय जुबिन गार्गनि जोबथा यात्रा माने लास्ट बिथांखौ दायो माने सावनो लांगासिनो आरोना साननै दोनबाय खर'हरे स्टेडियामाव जायखौ बुंनाय जायो इन्दिरा गान्धी स्टेडियाम एक्चुअली इन्दिरा गान्धी एथलेट स्टेडियाम बे दोङो लखरायाव बेयाव बिथांखौ माने साननै दोनबाय बेयावनो मानसिफोरा लाख लाख मानसिफोरा बिथांखौ माने खुलुमबाय श्रद्धांजलि माने बिथांखौ खालामबाय थ' बिनिफ्राय दिनै बिथांखौ दायो सावनो लांगासिनो सनापुर जायगायाव आरो गोबां जरहाटनि मानसिफोरा बिथांखौ जरहाटआव लासे बिथांनि बडिखौ माने जरहाटआव लासे लांनो थाखाय गोबां खावलायदोंमोन खिन्थु बिथांनि जि देहाया दासान्दि सानथाम जाबाय नङा सानथाम जाब्रै आरो बे सानदिन जालाङो डिकम्पज जानायनि माने चान्स थायो आरोना बेनिखाय थाबनो जोंनिया सिएमआ बिथांखौ माने सावनायनि बेबस्था लाबाय आरोना जरहाटसिम लांनाय जायासै थ' बिथांनि लांनाय सावगारिखौ आं एसे देखायगासिनो थ' बेबायदिनो गारियाव माने लाइन लाइन बिथांखौ लांनाय जादों आरो ओरैबायदि मानसि जादोंमोन लाख लाख बे जाबाय माने वर्ल्ड रेकर्ड जाबाय आरोना माने मानसि थैनायनि भिडिअ बिदि मानसि फैनाया वर्ल्ड रेकर्ड जाबाय आरोना फोर्थ लार्जेस्टनो वर्ल्डनि भितराव फार्स्ट दोङो माइकेल जेक्सन सेकेन्ड थार्डखौ आं एसे बावगारबाय खिन्थु नैबे जोंनिया जुबिन गार्गनिया माने फोर्थ लार्जेस्ट माने मानसि गेदारिं जाबाय आरोना मानसि थैनायाव जे बिथांखौ माने खुलुमनो बावनो फैयो बे आरोना मानिनांगोन आरो जुबिनखौ मानिनांगोन दा जाय जाय जुबिन गार्गखौ सिनाया गासै अल इन्डियानि मानसिफोरा हमना ला तामिल मुम्बाइफोराव बारा सिनायाबो जानो हानाय बिथांमोनहा माने आसुरित जादों आरोना एसां जे मानसि बोरै जानांगौ जे एसां गोदो सेलिब्रिटि थैबाय बिदि मानसि जायाखै खिन्थु जुबिन गार्ग जोंनि आसामनि डायमन्ड थैनायाव बेबायदि मानसि जादों बेयावनो माने सानजायो जे जुबिना मा मानसिमोन मा लेजेन्डमोन बियो थ' लोगोफोरनि दायो आं देखायगासिनो थ' बिथांनि सावनाय जागा नैबे लोगोफोरनि बेबायदिनो दायो माने बिथांखौ सावनाय जाबाय माने मा बुङो दा हामा नाङो आरोना नुबानो हामा नाङो आरोना थ' लोगोफोर बे जागानो जाबाय सनापुर आरोना थ' आं थांगोन खानसेयावबो आं बे जायगायाव थांगोन ओमफ्राय बेजों लोगोसे जुबिन गार्गनि न' जाय कारगुलायाव दङ ना बेखौबो आङो निस्सय नायगोन मानोना आं दिनैनिफ्राय 5 इयार्ससो सिगांनिफ्रायनो नायगोन होननानै आरो आंथ' सिगांनिफ्रायनो फेनखा जुबिन गार्गनि थांनाय जाया आरोना गुवाहाटियावथ' 100-200 बार थांनाय जाबाय खिन्थु समानो थोखाया गुवाहाटि थांबा आरो जिखिजाया खामानियाव थांनाय जाखायोना थ' थांगोन आङो खाथियाव माने नोंथांमोना आंनि चेनेलाव नुगोन आरोना जुबिन गार्गनि गोजाम न' निउ न' आरो सावनाय जायाखै नोंथांमोना आंनि भिडिअ'नो नुगोन आरोना थ' लोगोफोर मोनसे बाथ्रा एसे जों बर' गासैबो जों जुबिन गार्गखौ जों मोजां मोनोमोन गासैबो जों जुबिन गार्गनि जिखिजाया थैनायाव गासैबो जों सापर्ट होदों नंगौ नङा बा लोगोफोर जों दायो एसामिसफोरनिफ्राय मोननैसो बाथ्रा जोङो माने सोलोंनाया गोनांथि आरोना बिथांमोना जे एसां माने गावसोरनि जायखौ बुङो लेजेन्ड ना जायखौ बुङो माने गासैनिबो गावसोरनि नङा जोंनिबो लेजेन्ड बियो बाट मेनलि एसामिस नङा होनबा थ' बिथांमोना ओरैबायदि जे बिथांनि थाखाय ओरैबायदि माने गासैबो एकता जादों जे हिन्दु मुस्लिम गासैबो माने जेबो धोरोमानो गैया थ' जेरैबायदि सापर्ट होदों जेरैबायदि माने बिथांखौ मानियो थ' बेबायदि लोगोफोर जोंनि बेलायावबो बिदि खालामनो जों माने रोंनांगोन आरोना जोंनि साफोर लेजेन्डा मायाफोर जादोंबा इसोरनि आरज गाबो रावबो जेबो जानो हाथों जोंनि बर'नि लेजेन्डफोरा बाट फिउचाराव मायाफोर जादोंब्ला जोंबो बिसोरनिफ्राय जोंबो सोलोंनांगोन आरोना जोंबो ज' जानांगोन जोंबो ओरैबायदि खौसे जानांगोन बे समाव बिथाङा जि मावलांदों जोंनि थाखाय जोंबो बिथांनो माने होफिननो जोङो रोंनांगोन आरोना आरो बेनिख्रुइ बारासो होनो हानांगोन थ' लोगोफोर दायो नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायनो आङो थ' लोगोफोर मिनि भिडिअआनो जाबाय जुबिन गार्ग माने थैनायनि जास्ट 5 to 10 मिनिट सिगांनि भिडिअ आरोना थैनायनि जास्ट 5 to 10 मिनिट सिगांनि भिडिअ जेराव जुबिन गार्गखौ जों नुनो मोन्दों बिथाङा माने बिथांनि देहाया जाला बिथांनि देहाया पुरा माने मेंजोब्बाय बिथांनिया माने बिथांनि देहाया जालानो माने इंगित होखाबाय जाखाला होननानै होनबाबो बिथांखौ माने थिखानाय जायाखै आरोना खाथिनि गासै मानसिफोरा गासैबो लाइफ जेकेट गानदों खिन्थु जुबिन गार्गआवल' माने लाइफ जेकेट गैया आरोना थ' माने बेफोरावनो जों एसेबो हमनो हायो जे माबा मोनसे प्रि प्लेनिंसोमोन नामा होननानै आरो भिडिअखौ जोंहा सिगाङाव लाइफ जेकेट गाननानै बानाय नुबाय दाखालि मैया जों उइदाउट लाइफ जेकेट जोङो सानस्रिनाय नुबाय दिनै आरो नि भिडिअ फैदो आरोना जास्ट थें अबस्थानि माने जिखिजाया भिडिअ माने लं फैयाखै खान्दा फैदो आरोना बे मानि फाव जेनेबा होनोबा आरो जुबिन गार्गनि मेन थैनायनि भिडिअबो लासै माने फैनो हानाय आरोना मेन देहायाव गोजौनायनि अरिजिनेल भिडिअ फैनो हानाय आरोना थ' माबा मोनसे प्लेनिंबो जानो हानाय जायनि जाहोनाव जाय आसामनिफ्राय जाय जुबिन गार्गजों 18-20 जन मानसि थांफादों रावबो सासेबो दासान्दि माने फैनो हायाखै आरोना जानो हागौ बिथांमोना जोंनि आसामनि माने गरम थासारि नुनानै फैयाखै फैबा माने बिथांमोना बिराद बुजानो हानाय नङा होमबा माने जुबिनखौ मानो बादा लायाखै मा लायाखै होननानै बाट दाय गैयाबा बिदि गिनाङामोन आरोना खिन्थु दाय दोनखायसो फैयाखै जा आंनिबा आरोना दाय थाबासो मानसिफ्रा माने दाय गोनां मानसिखौ हमनो हाखायोलै बेसाद फरायबाबो बेबायदि आरोना लाखै ओंखारलांगासिनो गासै बेनि सायाव इनभेस्टिगेसन सोलिगासिनो आरो CID बिनि सायाव दायो लगायगोन जिखिजाया जुबिननि लास्ट यात्राखौ माने हान्थि खालामनानै जिखिजाया बिनि सायाव माने इनभेस्टिगेसना माने खालामसिगोन आरोना थ' लोगोफोर बेखिनिसिम दिनैनि भिडिअआ थ' जि हायो लोगोफोर आं आपडेट होनो नाजाबाय जुबिन गार्गनि
सायाव आरोना ओमफ्राय लोगोफोर जोंनिया माने बिसायख'थिनि रिजाल्टआ फैगासिनो नङा होमबा 26 माने सेप्तेम्बर खालि ना आसा खालामो जाय जितिगोन माने बिथांमोनानो माने जोंनि बिटिआरनि एबा बिटिसिनि थाखाय मोजां खामानि मावगोन आरोना थ' बेखौनो आसा फायनानै बुंनाय जाबाय माथो बुंनो नङा होमबा नोंथांमोना अननानै बुंहरबानो जाबाय माया देरहाथावना माया सरकार दाथावना बिजेपि ना इउपिपिएल ना बिपिएफ नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय दे जास्ट कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना माया जाथावना गावनि गोसोजों बुंबानो जाबाय आरोना थ' लोगोफोर बेखिनियानो दिनैनि भिडिअ'आ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बेखिनियानोसैमोन